खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लायाव दायनिनि सन्देहआव गंसे बर' नखरखौ गाग्लोबदों। आसाम अरुणाचल सीमा 97 माइलाव बे गाग्लोबनाय जाथाया सोमजिदों। दुथांफोरा दायनिनि सन्देहआव गंसे बर' नखरखौ हानजायारि गाग्लोबदों। फिसाय फिलुराम बसुमतारी आरो बिथांनि बिसि सराय बसुमतारीनि सायाव गिख्रंथावै गाग्लोबदों। सानैसो सुबुंफोरा दायनिनि सन्देहआव नखरखौ गाग्लोबनानै न' बां सिफायनानै थेर बेथेर खालामदों नखरखौ आरो गामिनिफ्राय होखारहरनो नाजादों। बे जाथायनि उनाव भुगिनांनाय नखरा सारिद्वार पुलिसनि मदद नागिरनानै थाङो। बिटिसिनि बारग' गाहाय बर'नि गोख्रों दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि जिउनि बिथायाव बिजाब बेखेवदों। मुंदांखा खौरांगिरि लेखिका स्वप्ना बेसबरुवाया लिरनानै दिहुननाय उन्दै मेथाइ संग्रामनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिमुं बिजाबा मैया समबार खालि आसाम साहित्य सभानि मावख'नि नेहा आगरबाला नब्लाङाव बेखेवनाय जायो। हाग्रामा महिलारिनि जिउनि बिथायाव लिरनानै दिहुननाय बे बिजाबखौ बङाइगाव सापागुरियाव थानाय इउनिभार्सेल सिनेमा हलाव फैगौ बोसोर 2024 मायथाइनि 5 जानुवारि खालारनिफ्राय सानफ्रोमबो बेलासिनि 12 रिंगायाव आरो 2 रिंगा 30 मिनिट समाव आलायअरन सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन। नायनो गोसो गुदुं सुबुंफोरा 9707323919 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै टिकेटखौ बुकिं खालामनो हागोन। बर' लिडारफोरनि गेजेराव थारैनो मा जामारदों? निउज पर्टेलनि गेजेरजों सासेया गुबुन सासेखौ सोंखारिनाय नुनो मोनगासिनो। फिन दिपिन बर'नि सायाव दावराव देख्रेब नार्जारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा दिपिन बर' बिथांखौ सासे असभ्य नेता होनो। दिपिन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जानो समाया सासे थगायसुला नेता। डिबेटआव फै, जों गासिबो रिप्लाइ होगोन आरो जों जेनोब्ला नोंनि जा जुक्ति गासैखौबो मानिजोबगोन। अब्लानो जोंबो बुंफागोन दि PIL होनाया उइथड्र जानांगौ। बिटिआर सुक्तिखौ मोजां होनना बुंफागोन। दाबो डिबेटआव फै होनना खावलायो दिपिन बर' बिथांखौ दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। शिबसागरनि MLA अखिल गगैनि बिबुंथि। आलफानि सन्देहआव आसामाव जालांनाय इनकाउन्टारफोरा गासिबो नंखाय एबा फेक इनकाउन्टार। बेफोर गासिबो फेक इनकाउन्टार। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेफोर गासिबो इनकाउन्टारखौ फेक होनना बुङो MLA अखिल गगै बिथाङा। आरो सदियायाव जालांनाय आलफाजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव 3 लाइमोनखौ इनकाउन्टार खालामनायाबो फेक होनना बुंबावो MLA अखिल गगै बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।